मैया मोनसे आङो मिडियायाव मोनसे प्रेस मिट नुदों बै बाबारिनि शरत पाठक होननाय मानसिया जे गावसोरनाव अनाबर' बा एसामिस सेल दङमोन जे बिपिएफ दलनो माखासे अजद खालामनानै मोजां दोलो नङा माबा नङा होननानै दिनै आं बिपिएफ दलनिफ्राय अब्याहति लाबाय बा बिपिएफ दलखौ गारबाय आं रिजाइन होबाय बिदि होननानै मोनसे प्रेस मिट होदों। दा बेयाव माखासे बाथ्रा बुंफाबावदों बेयो माखासे बाथ्रा बुंनाया मा जे बिपिएफ दोलोनि मानसिखौनो जयनिं खालामनानै रायजो राजानियाव नाटक खालामबाय दं होननानै बुंदों। दा रायजो राजाया शरत पाठकनि खोन्था लानानै राजनिति खालामगोन। बिटिसि बासि गासै रायजो राजाया मिथिगौ जेब्ला गिबि बिटिसि मोननायनि उनाव इलेक्सन जादोंमोन अब्ला 39 समस्तिखौ बिपिएफ दला देरहानो हादोंमोन। बै 39 समस्तिनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दलोआनो खालामजोबदोंमोन। दा गेजेराव मोनसे ओरैबायदि परिबेस फैदोंमोन जे सोलायनाय नांगौ एबसुनि आफादगिरि गोदोनि दिनैनि प्रमद बर'नि दैदेननायाव जे सोलायनाय नांगौ होननानै बुंबाय थादोंमोन। दे बेयाव सोलायनायबो लुबैदों मानसिफोरा रायजो राजाफ्रा माबा मोनसे आरो मोजां मोनबावगोन नामा माखासे मोनबाय रायजो राजाया बेखौबो गनायो। गोदो बिटिसि जानायनि आगोलाव खुनु धरन डेभेलपमेन्ट जायाखैमोन बे बिटिसि दिनैनि नामाव बिटिसि ओनसोला जे बिनि उनाव आरो प्रमद बर' बिथाङा बा इउपिपिएलआ माबा मोनसे मोजां मावबावनोमोन रायजो राजाया बिराद आसा खालामनानै भट होदोंमोन। दिनैनि दिनाव नुफिनबाय मा जे प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै बिसोरो बिटिआर सरकार होननानै बुंना लायो बिटिसि सरकारखौ बै दैदेननायाव रायजो राजाया खुनु धरननि डेभेलपमेन्ट नुवाखै। बर' हारिया सान्ति गैया सान्ति फैबाय सान्ति सुक्ति जादों होनबाय थानायनि उनावबो माखासे गोदान आइजें लानानै आरो दल संगठन खुलिनायखौ रायजो राजाया नुबोनो मोन्दों माखासे एनकाउन्टारखौ नुबोनो मोन्दों। बिनि उनाव रायजो राजाया आरो फिनबाव जोंनो बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारनि दरकार बिपिएफनि दरकार होननानै दिनै बै 39 नङा 40 समस्तिनि रायजो राजाफ्रानो माखासे दोलो खालामग्रा राजनिति खालामग्राफ्राबो जातीयताबादि दल संगठननि लिडारफ्राबो दिनै बिपिएफ दलावनो दिनै जगदान जाफैजोबदों। बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बै शरत पाठकनि खोथायाव रायजो राजाया राजनिति खालामा खारन शरत पाठक होननाय मानसिया जाबाय ओरैबादि गाज्रि मानसिखा बेयो शरत पाठकआ गोदोनो अनाबर' दल संगठनावसो थानाय मानसिमोन बियो। अनाबर' दल संगठननिफ्राय फैनानै थांनाय बिटिसि इलेक्सनाव बियो हाग्रामा महिलारि सारखौ आं मोजां मोनो बिटिसिखौ आं मोजां मोनो बिपिएफनि दोलोनि आमोलाव बहुद माखासे डेभेलप जाबाय बिटिसिआ होननानै आंबो बिपिएफजोंनो खामानि मावगोन होननानै इलेक्सनाव फैदोंमोन। फैनायनि उनाव इलेक्सन जोबबाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव बेखौ खामानि मावनोबो सुबिदा होनाय जादोंमोन। सालबारि ब्लक कमिटियाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै मोनसे पद होनाय जादोंमोन बेनो। खिन्थु नुबाय जे जोङो बे माखासे गाज्रि खामानियाव लिप्त थानानै जेलबो जानानै फैबाय। दा माखासे असांबादिक बा रायजो राजानो कि कयतो असामाजिक खामानियाव लिप्त रायजो राजाया मोजां मोना जेल जानाय मानसिखौ दिनै जोङो बिपिएफ दोलोआव बोरै लाखिबावनो एसेबां गाज्रि खामानि। ससियेल मिडियायाव मोनसे सरसा जादों मा क्लियार फिक्सन बिथांनि बुंनायनि सायाव बर' दल संगठना माबोरै फैखो बर' सेल होनना बुंदों नालाय बिथाङा बर' सेल जुन्थु अनाबर'बो बुङो मालाबा बियो नायदों आं मिडियायाव अनाबर' सेलबो बुङो एसामिस सेलबो गावनो क्लियार नङा बियो मा सेल बियो गावनो क्लियार नङा अनाबर' सेल ना एसामिस सेल गावनो क्लियार नङा मोननै बाथ्रा बुङो। जुदि बै सेलखौ जुदि गठन खालाममारदोंमोनब्ला जोंनि बिपिएफ दोलोनि जुन्थु आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा एप्रुभेल होनांगौमोन। दा बिथाङानो नलेजाव गैया। जों बिपिएफ दोलो जन्म जानायनिफ्रायनो जोङो दिनैसिम बिपिएफ खालामगासिनो दं। जों जिल्ला कमिटि जोंनि ओनसोलनिफ्राय सेन्ट्रेल कमिटियाव माखासे पदबि लानाय मानसि दं बेसोरबो गियानाव गैया बा मिथिया। दा अब्ला बै अख्रां सानिफ्रायनो फातालनिफ्राय एप्रुभ मोनखो बियो जुदि बिपिएफ दोलोनि हाइकमान्ड बा आफादगिरियानो जुदि एप्रुभेल होआखैबा नङा होमबा खोथाया।
गावखौनोदि बुंदोंमोन बियो सेन्ट्रेल आसामिस बिपिएफ सेलनि होननानै आरो नेहाथारि होननानै बुंना लादों बिनि समाव मा फोरमायगोन दा जोङो मोनसे बेबस्था लागोन बेयो बहानिफ्राय बे राइटिं पेड मोनखो बोरै डुप्लिकेट राइटिं पेड साफायखो बेयो जोङो आयेनाव बेबस्था लागोन आयेननि सहाय लागोन जोङो एफआइआर होगोन बिनि सायाव जोङो कैफोद होनांगोन बियो जोंनि बिपिएफ दोलोआ भारतबर्षनि जिथु चिफ इलेक्सन कमिशनार बेनि जोङो स्वीकृति मोननाय मोनसे बिपिएफ दोला निजा मोनसे संबिधान दङ बै संबिधान हिसाबै मोनसे आइडिअल'जि दङ हिसाबै बिपिएफ दोलोआ सोलियो बिपिएफ दोलोनि हाइकमान्ड मानिनानै सोलिग्रा बिपिएफ दोलोआ मोनसे एकदम आइडिअल'जि थानाय दल